खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटआव बयखौबो बरायबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। दिनै आं नोंथांमोननि सेराव मोननैसो गोनांथार खौरां लानानै फैदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आरो गिबियावनो आं नोंथांमोनसिम गुरै खावलायो, जायफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। गिबि रादाबाव दङ, दिनै 19 मे बर' बिजोंनि फायखि होननानै बिमुं मोननाय बर' हारिनि मावथि जोहोलाव जगेन्द्र कुमार बसुमतारीनि 102थि जोनोम सान। बिथाङा बर' हारि आरो बर' बिजोंनि थाखाय गावनि जिउ मोनसेखौनो बाउसोमलांदों, जायनि थाखाय बिथांखौ बर' बिजोंनि फायखि होनना मिथियो। बिथां गेदेमा जगेन्द्र कुमार बसुमतारीनि फबनाय थावनि बासुगाव निजोमपुरियाव बिथां गेदेमानो बिबार बावदों। क'क्राझार जिल्लानि श्रीरामपुर गेटआव सिखावै सिगुन दंफां लांखारग्रा गारिजों लोगोसे सासे ड्राइभारखौ पुलिसआ हमदों। थांनाय 18 मेआव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आसाम आरो सोनाब बेंगल सिमनानि श्रीरामपुराव पुलिसआ मोनसे सुलुंनि खौरां मोननायनि गेजेरजों अपारेशन खालामनानै सिमलटापु पुलिस बिफाना 30 नं राजा लामायाव सिखावै सिगुन दंफां लांखुमानायखौ हमनो मोनदों। गारियाव लाबोनाय समाव दंफांनि सायाव हालदै आरो हाइजेंजों खोबनानै लाबोफादोंमोन। सिमलटापु पुलिस बिफाननि असि बिथांनि दैदेननायाव बे अपारेशना जाफुंसार जानो हादों। हमजानाय गारिनि नम्बरा HR-453-1855 आरो सालायग्राया हारियानानि कार्नाल जिल्लानि बार्ता मुंनि जायगानि दिलबार सिं होननानै सिनायनो होदों। गारिया गुवाहाटीनिफ्राय कलकातासिम रावना होदोंमोन, जाय लामा ससेयावनो पुलिसजों खाजाबाय। दासिमाव सोंनाय फिननाया सिमलटापु पुलिस आउटपस्टआव सोलिगासिनो दं आरो गासै हमनो मोननाय दंफांनि बेसेनखौ 18 लाख रांनिबो गोबां जागोन होनना मिथिहोदों। गावारि प्राइभेट फरायसालियाव आसाम सोरखारा जेबो सामलायनाय थानाय नङा होनना रोखा बुंथिदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा। बिथाङा बुंदों दि सरकारि फरायसालिनि सामलायनाय गासै बिबाना सरकाराव थागोनब्लाबो नाथाय प्राइभेट फरायसालिनि बिबाना थानाय नङा होनना बुंदों। प्राइभेट फरायसालिफोरा फरायसाफोरनाव बेसेबां रां लायो, मुं थिसननाय, दानारि हस्टेल फिस बेफोर सरकारनि आवथायाव गैया होनना खौरांगिरिफोरजों जानाय मोगा-मोगियाव सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ बुंथिदों। दानिया फैबावदों गुबुन मोनसे खौराङाव, जोंनि भारत हादरनि कर'नानि खौरां। भारतआव 24 घन्टानि गेजेराव गासै सा 2,69,334 जन गोदानै सुबुंफोरनाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों होनना मिथिनो मोन्दों आरो गासै सा 3,89,882 जन सुबुङा कर'नानिफ्राय बारग'नो हानायनि थाखाय उदां खालामना होबाय होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों आरो बिनिनो गासै सा 4,529 जन सुबुङा कर'ना भाइरासनि थाखाय रुंसारि जादों होनना भारत सोरखारनि सावस्रि बिफाननिफ्राय मिथिहोदों। आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फेसबुक मिडियायाव मोनसे फिसा खौरां फोसावदों। बिथांनि फिसाज्ला नन्दिल बिश्व शर्माया आसाम सोरखारनि आसाम CM रिलिफ फान्डआव 2,000 रां दान होदों होनना मिथिहोदों। बे दाननि थाखाय नन्दिलनि बिफा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फिसाज्लाखौ बाख्नायना साबायखर बावदों। बेराफारसेथिं बे खौरांखौ लाना ससियेल मिडियायाव गोबाङानो मोजां गाज्रि सावरायनायखौ नुनो मोन्दों। बिटिआरनि EM उखिल मुसाहारिनि मोनसे थान्दै हान्जाया क'क्राझार जिल्लानि गंगिया दैमानि हा खुरखानायखौ नायगिदिंहैदों। दैज्लां फैबाय, गंगिया दैमानि हा खुरखानाया ओनसोलाव लाबोदों गिखांनाय। बे दैमानि हा खुरखानायखौ होबथानो राहा लागोन होनना बिटिआरनि EM उखिल मुसाहारिया फोरमायदों। लोगोसे बिथाङा बे जायगायाव दासिम खेबनै दावबायबाय होनना फोरमायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। धुबुरीयाव बयनिबो गोसोखौ जै खालामनो हानाय IPS पुलिस अफिसार आनन्द मिश्राया नग'आव बिबान लाहैबाय। बिबान लानायनि उनावनो बिथां IPS पुलिस अफिसारा ड्राग्स माफियाफोरनि हेंथायै गोख्रों नागिरनायखौ जागायबाय। बिथाङा धुबुरीयाव थानाय समाव आयेन बेरेखा मोसौ फानहरनाय, सिखाव दाखायत, ड्राग्स माफियाफोरखौ गोख्रों गोहोजों दबथायना धुबुरीयाव गोजोन थासारि लाबोनो हादोंमोन, जायनि थाखाय रोजा रोजा रायजो राजाफोरनि गोसोआव जायगा आवग्रिनो हादोंमोन आरो खौरां बिजोङाव बिथांनि मुङा जोंखोल जादोंमोन। बिथांखौ धुबुरीनिफ्राय बिदाय होनाय समाव रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोदैजों बिदाय होदोंमोन। नग'आव गावनि बिबानखौ आजावनायनि उनावनो गावनि मावनांगौ बिबानखौ रुजुननाय बे समाव नुनो मोन्दों। दिनै रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट खालाम आरो जायफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो रादाबखौ हायोबा लोगोफोरनो फेसबुक, वाट्सएपआव शेयार खालाम। गोजोन्थों।